जों गोबां समावहायनो एन्टिक्राइस्टनि सोमोन्दै खोथा सावरायज्लायबाय थायो नाथाय अनजाग्रा प्रियफोर बे एन्टिक्राइस्टआ माबायदि जागोन एन्टिक्राइस्टखौ नुनायाव बोरै नुगोन एन्टिक्राइस्टनि खामानिफोरा मा जागोन हयथ' गोबांफोरहा बेफोरबायदि सोंलुफोर दङ आरो बेफोरबायदि सोंलुफोरनि फिननायफोरखौ गोबांफोरा गावनो नायगिर लादों हयथ' सोरहाबा नायगिरनानै लानायाव सोरनिबा ओरैनो खुगा सोलिबोबाय थानाय बाथ्राफोरखौनो गोसोआव फोथायनानै लादों अनजाग्रा प्रियफोर दिनै आङो नैबे भिडिअनि गेजेरजों एन्टिक्राइस्टआ सोर एन्टिक्राइस्टआ बहानिफ्राय फैगोन एन्टिक्राइस्टआ माबायदि आरो मा खामानिफोर मावगोन बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राफोरनि एबा गोबां गोसोनि सोंलुफोरखौहाय रोखा खालामनानै होनाय जागोन अनजाग्रा प्रियफोर बेयावहाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन जे नोंथांनि गोनो गोथो जि बाथ्राफोर दङ गोसोआवहाय जाफोर सोंलुफोर दङ गोसोआव जाफोरखौ मोनथिनो हास्थायनाय दङ एन्टिक्राइस्टखौ लानानै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों रोखा जागोन आरो बेबायदिनो सोमोनांथावफोरखौ नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन जायफोरा गोदान फैदों जायफोरा साबस्क्राइब खालामाखै आरो लोगोसे मोनसे लाइकखौ होगोन नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां मटिभेट खालामो गोदान भिडिअ लाबोनो थाखाय आरो लोगोसे हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो दिनै जोङो एन्टिक्राइस्टनि बिसय सावरायदिनि अनजाग्रा प्रियफोर गिबि सोंलुनि फिननायखौ नोंथांमोननो लाबोनो हास्थायदों बे जाहैबाय एन्टिक्राइस्टआ बहानिफ्राय फैगोन बबेनिफ्राय फैगोन आरो सोर जागोन एन्टिक्राइस्टआ बेफोर गोबां सोंलुफोर दङ बेफोर सोंलुनि फिननायखौ होनो थांगासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर माखासे बाइबेल सिरिफोरखौ आं नोंथांमोननो थोंजोङैनो फरायग्रोनानै होनो हास्थायदों बेनि आवगायावनो फंनैसो बुंनो नागिरबाय बेनो जाहैबाय गोबां एन्टिक्राइस्ट होननानै बुंनाय लोगो लोगोनो गोबां बेक्तिफोरनि गोसोआव ओरैहाय साननाय दङ बे जाहैबाय सासे सैतान गंगोनां जागोन गिथावना जागोन एखेबारे नायनो हामा जागोन जेरैहाय टिभिफोराव जेरै गोदो गोदाय अनिदा टिभि एडभार्टाइज दङमोन एडभार्टाइजआवहाय गं गोनां ओंखारोमोन बा जोङो सावथुनफोर नायोब्ला गोबां गिथावना महरनि मोनसे सिगिनाय महरखौ नुनो मोनो थिग बेबायदि एन्टिक्राइस्टआबो जागोन होननानै गोबां मानसिफ्रा सावरायो न' अनजाग्रा प्रियफोर एन्टिक्राइस्टआ बेबायदि जानाय नङा एन्टिक्राइस्टखौ बेबायदिहै नुनो मोननाय नङा एन्टिक्राइस्ट माने ख्रिस्ट'नि उल्थायै खामानि मावग्रा ख्रिस्ट'नि बिरुद्धि खामानि मावग्रा बेखौनो एन्टिक्राइस्ट होननानै बुंनाय जायो अनजाग्रा प्रियफोर नुजाहोजानाय 2 बालाब 1 आरो 2 सिरिखौ फरायना होनो हास्थायदों जिसु ख्रिस्ट'आ जहननो दर्शन दिन्थिदोंमोन बे एन्टिक्राइस्टआ सोर बेनि उनाव आङो मेन्दा बिसाखौ महरफोरनि सेथि महरखौ सिफायनाय नुबाय आरो 4 गोथां जिउफोरनि से जिउखौ अखा खोरोमनाय बादि रावजों बेबादि बुंनाय खोनाबाय फै नायबाय थानायावनो आङो बेयाव मासे गुफुर गराय नुनो मोनबाय आरो बे गरायाव गाखोनायनि आखायाव गंसे जिलिर दं बेनो मोनसे खोरथि हम होबाय बियो रोनाव देरहाग्रा आरो देरहानो ओंखारलांबाय ज'ना दर्शनाव मा नुनो मोनदों बे जाहैबाय मासे गराय गुफुर आरो गराय गुफुराव सासे बेक्ति दङ जायहा गुफुर ड्रेस गानदों आरो लोगोसे बिनि खर'आवहाय मोनसे किरीटि दङ आरो लोगोसे बिनि आखायावहाय बोरला जिलिर दङ अनजाग्रा प्रियफोर जहना बेबायदि दर्शन नुनो मोनदों आरो बे दर्शन नुनाय जहननो जिसु ख्रिस्ट'आ जि दर्शनखौ दिन्थिदों बे दर्शनानो जाहैबाय एन्टिक्राइस्ट यस बे बेक्तियानो एन्टिक्राइस्टखौ दिन्थिदों अनजाग्रा प्रियफोर बुहुमाव ओरैबायदि जानो थांगासिनो दङ दायो जोङो नुनो मोनगासिनो दङ दिनै बुहुमा गोबां गुलाय गुजाय जानानै दङ हादोरजों हादोर दावहा नांगासिनो दङ जानाय लोंनायनि आंखाल जागासिनो दङ गाननाय जोमनायनि आंखाल जागासिनो दङ मानसिनियाव सान्थि गैयै जानानै दङ गोसोफोराव गोजोननाय गैयै जानानै दङ बुहुमाव गोबां रोखोमनि जेंनाजों दानो बुंफबनानै दङ आरो फैबाय थानाय समाव बिनिख्रुइबो गिथावनासिन बुहुमाव जेंनाफोर फैगोन जि समावहाय सारा पृथिबिया आइखां बायखां जागोन सारा पृथिबियाव बेजों बे बाथ्रा खोनासंज्लायनाय नङा बैजों बे दावहा जागोन बैजों बे एना एनि जागोन नांज्लाय खमज्लाय जागोन आरो बयनिबो गोसोफोराव सान्थि गैयै जागोन गोबांनिख्रुइ गोबां असान्थि जागोन बैबायदि समावहाय बे एन्टिक्राइस्टआ नुजागोन आरो बे एन्टिक्राइस्टआ नंखायहै सान्थि खालामगोन अनजाग्रा प्रियफोर गुफुर गरायनि ओंथिया बेनो गुफुर गराय जिबायदि खारनो हायो जिखौ खारग्रा जिखौ दावहायाव बाहायो गराय गुफुर होननानै बुंदों बुहुमाव बेबायदि स्पिडहै
बे एन्टिख्राइस्टआ खामानि मावगोन जि समावहाय बुहुमाव दावराव दावसि सान्थि गैयै एना एनि जानानै थागोन बै समावहाय बे एन्टिख्राइस्टआ नंखायै बयनोबो मोनसे सान्थिखौ लुखांगोन लिरनाय दङ 2 करन्थियारि 11:14 सिरि बे सोमोनांनांगौ बाथ्रा नङा मानोना सैतानाबो गावखौ स्रांनि आरपबादि दिन्थिफ्लानो हागौ मानसिफोरा बै समावहाय जिहेतु गोसोआव गोजोननाय गैयै जाना दङमोन दावराव दावसि जाना दङमोन एना एनि जाना दङमोन बायदिसिनानि आंखाल जानानै दङमोन दावहा जादोंमोन हादोरजों हादोर एना एनि जादोंमोन बैफोर गासैखौबो बे एन्टिख्राइस्टआ फोजोबनानै होगोन आरो बै समावहाय मानसिफोरा सानगोन बेनो मसीहा होननानै बेनो इसोरा होननानैहाय बै समावहाय गोबां मानसिफोरा फोथायनो बाध्य जागोन मानोना बे एन्टिख्राइस्टआ ओरैबायदि खामानि मावगोन जेरावहाय नंथारगौ बायदि खामानि मावगोन जेरैहाय सोरगोनि दूत होननानै बुंदों सोरगोनि आरपफोर बायदि जोंख्ला फैगोन येस सोरगोनि आरप बायदि गोजों जाथिगोन मानोना जहना दर्शनाव नुखादों जे किरीटि हमनाय मुकुट हमनाय आरो बे मुकुट किरीटिखौ सोर लायो राजाफ्रा लायो बे व्यक्ति बे एन्टिख्राइस्टआबो बै समावहाय बुहुमनि सासे राजा जागोन आरो बे एन्टिख्राइस्टआ मानसिफोरनि सिगाङाव मा मावबावगोन बे जाहैबाय नुजाहोजानाय 12:14 सिरि बेफोरो सोमोगोनां हांखोफोर दिन्थिनाय बुहुतफोरनि जिउफोर बोलोग्रा सिन्थार इसोरनि गेदेर सानाव दावहा नांनो थाखाय बे माथाम जिउआ संसारनि राजाफोरनियाव थांनानै बिसोर गासैखौबो खौसे खालामहैबाय अनजाग्रा प्रियफोर एन्टिख्राइस्टआ जोबनाय समाव ओरैबायदि खामानि मावगोन सैताननि जिउजों ओरैबायदि खामानि मावगोन जेरावहाय थैनाय मानसिफोरखौबो फोथांनो नाजागोन जेरावहाय बेराम आजारफोरखौ सोखानानै होगोन मानसिनि दुखु दाहाफोरखौ गोजान खालामगोन गासै सोमोनांथाव सिनफोरखौ दिन्थिगोन सैताननि जिउनि गेजेरजों अनजाग्रा प्रियफोर मानोना सैताना जागायजेननायनिफ्रायनो मानसिफोरखौ फोलाबोगासिनो दङ थगायबोगासिनो दङ आदम हावाखौ गिबि खेब थगायदोंमोन आरोबाव जोङो नुनो मोन्दों जिसु ख्रिस्टनि जोनोमनि समावहाय हेर'द राजाखौ आन्दाय होनानै गोरलै गोरलै गथ'फोरखौ सिथारहोदोंमोन बेबादिनो बे सैताननि जिउआ एन्टिख्राइस्टनि गेजेरजों जोबनाय समाव बेबायदि खामानि मावगोन जेरावहाय गोबां मानसिफ्रा एन्टिख्राइस्टखौ नंगौ सैथोआ बेनो होननानै फोथायनो गोनां बाध्य खालामनाय बायदि बाध्य खालामगोन मानोना सोमोनांथाव खामानिफोरखौ मावनानै दिन्थिगोन आरो बे सोमोनांथावखौ नुनायनि गेजेरजों गोबां मानसिफोरा येस बेनो मसीहा बेनो इसोरा बेनो जिसु ख्रिस्टआ होननानैबो गोबां मानसिफ्रा फोथायगोन अनजाग्रा प्रियफोर बेखिनियावनो मोनसे सोंलु खालामनो नागिरदों बे एन्टिख्राइस्टआ सोर जागोन सैताना गावनो नुजाफैगोन ना बले मानसिफ्रासो जागोन अनजाग्रा प्रियफोर सैताना गावनो महर लानानै फैनाय नङा सैताना फैनाय नङा अनजाग्रा प्रियफोर नाथाय सैताननि जिथु जिउ दङ बे जिउआ मानसिनियाव खामानि मावगोन अनजाग्रा प्रियफोर मानसिनियाव खामानि मावगोन जायखौ 1 जहना फोरमायदों नोंथांमोननो फरायना होनो हास्थायदों 1 जहन 2:18 आरो 19 सिरि आंनि बिसाफोर जोबनाय मुगाया खाथि जाबाय ख्रिस्टनि बिसारु फैगोनखौ नोंसोरनो रायथिखादोंमोन आरो दानो ख्रिस्टनि गोबां बिसारुआ नुजाफैखाबाय बेजोंनो जोबनायनि मुगाया खाथिसै होननानै जोङो मिथियो नंथारगौयैनो बिसोरो जोंनि फालोनि नङामोन बेनिखायनो बिसोरो जोंनिफ्राय ओंखारलांबाय मानोना बिसोरो जोंनि फालोनि मोनब्ला बिसोरो जोंजोंनो थागौमोन नाथाय बिसोर जोंनिफ्राय ओंखारलांनायजों बिसोरो रावबो जोंनि फालोनि नङामोन होननानै बेखौ रोखायै दिन्थियो जिहेतु बर' रावाव माखासे बाथ्राफ्रा स्पष्ट जायाखै बेयावहाय आङो सेथि लाइनखौ एसामिस हिन्दी आरो इंलिसावहाय फरायनो हास्थायदों ख्रिस्टर এই শত্রুবোৰ আমার মাজৰ পৰা ওলাই গ'ল ख्रिस्टनि बै बिरुद्धिफोरा जोंनि गेजेरनिफ्रायनो ओंखारलांबाय होननानै बेयावहाय बुंदों आरो हिन्दीयावबो बेखौनो बुंदों वे निकले तो हमें से ही वे निकले तो हमें से ही बिसोरो जोंनि गेजेरनिफ्रायनो ओंखारलांदों होननानैहाय बावहायबो हिन्दीयाव बुंदों आरो इंलिसाव they went out from us बिसोरो जोंनि गेजेरनिफ्रायनो ओंखारलांबाय जि एन्टिख्राइस्ट फैगोन बे एन्टिख्राइस्टआ मानसिनिफ्राय जागोन आरो बे मानसिनियाव सोरनि जिउआ फैगोन सैताननि जिउआ फैगोन सैताना लिडिं खालामफैगोन सैताना बे मानसिखौ रुल खालामगोन आरो बे मानसिया गासै पृथिबीखौ रुल खालामगोन अनजाग्रा प्रियफोर सैताननि जिथु
कल्पना सैताननि जितु खामानि जागायजेननायनिफ्रायनो थगायनायखा थगाय मानसिफोरखौ दोननाय आरो बे जोबनाय बोथोरथिंबो मानसिफोरखौ थगायनानै दोनगोन जि गावखौ मसीह हिसाबै दिन्थिगोन बे एन्टिख्राइस्टनि सोमोन्दै 2 थेसलनिकारि 2:4 सिरियाव आरोबाव स्पष्टयै लिरनानै दोनबावदों बियो इसोर मुंख'जानाय मानिनिनो जेंना सिखांगोन आरो मानसिया जेखौ खुलुमो बेफोर गासैखौबो फोजोबस्रांनानै गावखौनो गासैनिख्रुइ देरसिन खालामनानै लागोन आरो इसोरनि मन्दिरावबो बियो थांनानै जहैगोन आरो गावखौ इसोर होननानै लागोन बे जोबनाय मुगाया मा एसे दुखुनांथावना जागोन साननानै नायनायसाय जेरावहाय दिनै जोङो जिसु ख्रिस्टखौ खुलुमगासिनो दङ दिनै जोङो सैथो इसोरखौ सिनाय मोनबाय सैथो इसोरखौ खुलुमदों नाथाय बै समावहाय जेब्ला एन्टिख्राइस्ट फैगोन एन्टिख्राइस्टआ मानसिफोरखौ ओरैबायदि थगायनानै दोनगोन जेरावहाय एन्टिख्राइस्टआ गावखौ इसोर होननानै सिनायथि होगोन बै समावहाय मा दुखुनांथाव जागोन अनजाग्रा प्रियफोर साननानै नायनायसाय मानोना सैताना जागायजेननायनिफ्रायनो बै सोरगो रायजोआवहायनो बे जायगाखौ नागिरदों इसोरनिफ्रायबो आङो गेदेरसिन जागोन इसोरनि बै सिंहासनाव आं जिरायगोन बै सिंहासनखौ बै सैताना नागिरबोगासिनो दङ आरो बै समावहाय एन्टिख्राइस्टआ बेखौनो मावगोन सारा पृथिबियाव गावखौ इसोर होननानै सिनायथि होगोन आरो मानसिफोरनि गोसोनिफ्राय जिसु ख्रिस्टखौ गैया खालामगोन अनजाग्रा प्रियफोरजों साबधान जाना थानि मानोना जोबनाय बोथोर जोबनाय मुगाया खाथिनिख्रुइ खाथि जाबोगासिनो दङ एन्टिख्राइस्टनि फैनाया खाथि जागोन जिखौ जहना दर्शनाव नुदोंमोन सेथि महर बेखेवना होदोंमोन महरखौ खेवना होदोंमोन सेथि सिलखौ खेवदोंमोन अब्लानो बे गुफुर गराय आरो आखायाव जिलिर लानाय आरो खर'आव खिरिथि लानाय बे एन्टिख्राइस्टआ ओंखारदोंमोन आरो बे एन्टिख्राइस्टआ फैनो थाखाय गोबाव सम गैलिया अनजाग्रा प्रियफोर दा बेयावहाय जों साबधान जानि जों जेन आन्दाय होजाया जों जेन गोनो गोथो जाया मानोना बाइबेला जोंनो रोखा दिन्थिनानै होखादों एन्टिख्राइस्टआ मा मावगोन दा बेयावहाय सबनिख्रुइ बे सोरनिबा बुंनायनिख्रुइ सोरनिबा फोसावनायनिख्रुइ नोंथाङा गावनोबो बाइबेल देहेन खालामग्रा जागोन नोंथाङा जेन एन्टिख्राइस्टनि बिसय मोजांनिख्रुइ मोजांसिन साबसिननिख्रुइ साबसिन बाथ्राफोरखौ जेन बुजिजोबनो हायो गोबां गिदिर बिसय गोबां गोलाव बिसय अब्लाबो गुसुं समनि गेजेरजों माखासे गोनांथि बाथ्राफोरखौ बुंनानै नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैदोंमोन आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों आरो माबा मोनसेब्लाबो सोलोंनो हादों आरो सोलोंनो हादों होनना फोथायदोंब्ला गुबुनाबो सोलोंनांगौ होननानै सानोब्ला मोनसे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन दे अब्ला प्रियफोर इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन प्राइज द लर्ड हालेलुया जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ